हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै हमदां मोनखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। आसा खालामबाय गासैखौबो मोनथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर बे भिडिअआनो जाहैबाय क'क्राझार सालाकाथियाव हमजानाय जाथाय। सासे अरगे मुंनि बर' आइजो बिथाङा 11 बोसोर सिगांनो राजस्थानाव सासे गुबुन हारिनि सहन सिं मुंनि गुबुनारिजों हाबा जाहैदोंमोन होननानै मोनथिनो मोनदों आरो बिथाङा बिदिनो आलासि जानो फैफ्ला जोंनिनो बर' लाइमोन सिख्लाफोरखौ खामानि मावनो होगोन होननानै फुस्लायनानै लांनो नागिरनाय बिदि गोबां खामानि मावोमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। लोगोसेनो सिगाङावबो हमजानानै वार्निं होजाखाबायमोन आरो फिन दायो काजलगाव थुरिबारिनि सासे सिख्लाखौ बायदिसिना फुस्लायनानै हाबा होनो थाखाय लांनो नागिरदोंमोन होननानै मोनथिनो मोनदों। बेवहायनो सालाकाथि आन्चलिक कमिटि लोगोसेनो सालाकाथि दखरा एबसुजों हमजाफिनबाय आरो बिथांनियाव हमखांनायनि उनाव मा सोंथि सोंनाय जाखो नोंथांमोननो भिडिअखौ ससे दिन्थिनानै होनोसै, नायलांबानो जाबाय। दिनैनिफ्राय मावला? ओहो दिनैनिफ्राय मावला आं फंबायमोन, आं बेबायदि खामानिबो मावला, आं रायलायलाबो आरो नमस्कार लाबाय आं फंबाय। नाम खोन्था, मा नाम नोंना? अरगे। अरगे होनो? औ। बहा हाबा जाहैदों नों? राजस्थानाव। राजस्थानाव? औ। फिसाइना मा नाम? सहन सिं। सहन सिं? औ। सहन सिं ना? औ। दा नोङो सोरखौ लांनो नागिरामोन? बे थुरिबारिनिसो, मामानि काजलगाव थुरिबारिनि। काजलगाव थुरिबारिनि? औ। ओमफ्राय बेखौ मानो लांनो नागिरदोंमोन? बेनो हाबा हैनोसो लांनो नागिरदोंमोन, जेबो खालामामोन फंबायमोन। ओमफ्राय दा मालाय गावसोरबो हरा जाहैदों, ओरैनो रायथिलायदोंमोन आरो ओमफ्राय हरानो। दिनैनिफ्राय जोङो एकदम नोंखौ कनसिडार होबाय। औ औ फंबायमोन, आरो आं बेबायदि खामानिखौ मावलाबो थैजासिम, आरो आं रायलायलाबो। मावनो मा दरखार दं? मा मावो नों ओरैनो हजोंहाय? हजोंहाय मा मावनानै जायो होनदां? हजोंहाय जेबो मावा, माने बे मामा थाइलानि खामानि मावो नालाय, बे गुजरातआव फिथाइखायो थाइला, बे मार्बलनि न' टाइल्सनि बेनि खामानि मावो। औ। बाखि मा ओमफ्राय ओरै बे थोआबा मा मानसि रोगायो नामा नोङो? आं रोगाया, जेबो मावाखै। आरो केसाथ' जाया नङा जाबायना? औ। सिगाङावबो जाबाय आरो नै दाबो जाबाय। औ। दा मा खालामनांगौ नोंखौ? आं बे खामानिखौ मावलाबो, आं सारेन्डार होबाय फंबायमोन, आरो आं रायलायलाबो, जेबो मावलाबो, बेबायदि बाथ्राखौ आं दिनैनिफ्राय मावला। नमस्कार फंबायमोन, रायलायलाबो आं जेबो। जों बुंदों नों हाबा जाहैबाय जाहै, जोंहाबो बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु नोङो दाबसेयाव थानानै बेबायदि जोंनि बर' आइजोफोर, बर' हिनजावसा गथ'फोरखौ बेबायदि दालालि खालामोबा बेनो फार्स्ट एन्ड लास्ट वार्निं। सिगाङावबो नों वार्निं मोनबाय खनसे, बेनि थाखाय कनसिडारेसन। दा एबारावथ' नोङो लांबायानोमोन, बे थाङोबा बुजाया जाय, बे गथ'आ बुजिनायखायसो नों दा बेखौ लाङाखिसै। बे खामानिखौ आं मावलाबो आरो रायलायलाबो, जेबो खालामला। नमस्कार जाबाय, आरो नोंसोर खोनाबायोबा नोंसोरो फैनो हागोन आरो भाई। आं फैनो नङा, नोंखौ जों बेबायदि दोननाय नङा, मिथिबाय दा? एकदम नों बेखौ गोसोआव ला। नोङो सिगाङाव बुजानाय, सिगाङाव नों बेबायदि कनसिडार मोननायखाय नों बेखौ दा बावगारबाय जानो हागौ, मिथिबायना? औ औ। खिन्थु जों ओरैनो हंगारनाय नङा, बेखौ गोसोआव ला। गोसोआव लाबाय फंबाय। गोसोखाङो माने बेबायदि एगेन खोनाबावोबाथ' न'निया जिम्मा लानांगोन। बे न'खरनि मानसि, नोंनि बिदा फंबाया साबेसे दं बेखौ सोफैबानो खिन्थु दाया जागोन, जों होनखाबाय। जुदि बेबायदि खालामला फंबायमोन, आं नमस्कार लाबाय, रायलायलाबो खालामलाबो आरो जेबो। गाव हारसिं हिनजाव